खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। कार्बि आंलंआव जानाय दुंहाव थासारिया बारानिफ्राय बारा जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि कार्बि सुबुंफोरा थागिबि नङै आयेन बेरेखायै न' लुनानै थाफैनाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौनि दाबिजों 15 सान उखैहाब सोमावसारदोंमोनब्लाबो जेबो राहा लायैखौ रागा जोंखांनानै CM तुलिराम ब्रह्मांनि बिल्डिं न'खौ अर सावनानै होनायनि उनाव फिन आरोबाव कार्बि आंलंनि EM पवन कुमारनि न'खौबो गाग्लोबदों। मैयानि सानावबो गोबां कार्बि सुबुंफोरा गलाफोरखौ सिफायदों आरो बे जाथाय जानायखौ मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ खौरां लाहैदों। नाथाय दासिमबो थासारिया सुग्लायनाय फारसे फैयाखै कार्बि आंलंआव। खौरां मोननाय बादिब्ला दुंहाव थासारिया बारानिफ्राय बारा जानायनि थाखाय कार्बि आंलंआव हिंसायारि जाथायखौ लानानै इन्टारनेट सार्भिसखौ स्टप खालामबाय आरो सोमावसारगिरिफोरखौ होबथानो थांनायाव मैया गोबां अन्थाइफोर खुबैजानायनि जाहोनाव आसाम पुलिसनि आइजोफ्राबो आथिं आरो आखाइयाव जोखोम जादों। बांलादेशआव टिपु चन्द्र दास मुंनि सासे हिन्दु सुबुंखौ हानजायारि गाग्लोबनानै बिफाङाव दौलें लागायनानै गोथाङै अर सावनाय जाथाया भारत नाङैनो गोख्रों बिजाथाय सोमजिहोदों। बेबादि थासारिनि समावबो आसामाव बांलादेशनि बेबादि खास्रि बिस्रि जाथायखौ मदद खालामग्रा सुबुंखौ खादों पुलिसआ। बे खाजानाय सुबुंखौ रङियानि 3 नं वार्डनि महम्मद सैफ अख्तर आली होननानै सिनायथि होदों। खौरां मोननाय बादिब्ला बे खाजानाय सुबुङा बल' साइवाला मुंनि मोनसे फेसबुक आरो इन्स्टाग्राम एकाउन्टआव पस्ट होनानै बांलादेशनि जाथायखौ लानानै मदद खालामदोंमोन। गुवाहाटी सोहोरनि बेलतलायाव CM भिजिलेन्सनि गोख्रों अपारेशन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला मैया फुंनि 6 बाजि रिंगासो समनिफ्रायनो CM भिजिलेन्स इन्जिनियार सुशील कुमार तामुलीनि न'आव सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायजेनो। सुशील कुमार तामुलीया PNRD बिफाननि आजिरा लानाय सासे इन्जिनियारमोन। CM भिजिलेन्सआ गावनि न'आव सिग्रोमनायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो न'निफ्राय खारखोमादों। आजिरा लानाय सुशील कुमार तामुलीया आयेननिख्रुइ बांसिन सम्पति दङ होननानै सुलुंनि गेजेरजों मिथिहोदों। फिन आरोबाव भारत बांलादेश सिमायाव गुलि गावनाय जाथाय जादों। रैखाथि होग्रा भारतारि जवानफोरखौ थांखिनानै गुलि गावहरदों। बे गुलि गावहरनायखौ बांलादेशनिफ्राय थांखिनानै गावहरनायनि सन्देह खालामदों। जेराव बे गुलि गावनाय जाथायाव भारतारि रैखाथि हान्जानि सासे BSF जवाना गोब्राबैनो जोखोम जादों। गुलि गावनाय जाथायाव गोब्राब जोखोम जानाय जवानखौ 17 नं बेटेलियननि BSF जवान बिपिन कुमार होननानै मिथिहोदों। गोब्राब हालोदाव जवान बिपिन कुमारखौ आगरतला देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो रैखाथि जवानफोरा गोख्रोंसिन नोजोर लाखिदों होननानैबो सुलुंनि गेजेरजों खौरां मोननाय जादों। आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव आयेन बेरेखा दखल खालामनानै थाग्राफोरखौ इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेराव मैया क'क्राझारावबो रेलवे पुलिसआ आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्राफोरखौ इभिक्सन खालामदों। क'क्राझार रेल स्टेशननि साखाथियाव रेलवे बिफाननि हायाव गोबां समनिफ्रायनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ बुलडोजार लागायनानै इभिक्सन खालामनाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला 2.5 एकड़ हाखौ दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनो थाखाय बे इभिक्सनखौ खालामनाय जादों। कार्बि आंलंत बास কৰা অনা কাৰ্বি বা যিসকল কাৰ্বি আংলঙৰ স্থায়ী লোক নহয় তেওঁলোকক নিজৰ মাটিৰ পৰা উচ্ছেদ কৰিব লাগে বুলি বহুদিনৰ পৰা এটা দাবী আছে। কিন্তু গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে এটা ইণ্টাৰিম জাজমেণ্ট দিছে যে বৰ্তমান আমি তেওঁলোকক এভিকশ্যন কৰিব নোৱাৰোঁ। কোৰ্টৰ এগেইনষ্টতকৈ এভিকশ্যন কৰাটো সম্ভৱ নহয়। কিন্তু স্বাভাৱিকভাৱে এছাম লোকে এইটো বিচাৰিছে যে ইমিডিয়েট এভিকশ্যন হ'ব লাগে। এই ক্ষেত্ৰত আমৰ অনশন কৰি আছিলে। যেতিয়া স্বাস্থ্যৰ অৱনতি ঘটিলে আমি তেওঁলোকক গুৱাহাটী মেডিকেল কলেজলৈ লৈ আহিলোঁ। তাতে এটা বাতৰি কোনোবাই উলিয়াই দিলে যে আমি তেওঁলোকক গ্ৰেপ্তাৰ কৰিছোঁ। কোনো গ্ৰেপ্তাৰ কৰা হোৱা নাই, চিকিৎসাৰ কাৰণে অনা হৈছিল।